नोंथांमोना बे भिडिअखौ नुनानै नोंथांमोना मा बुंनो सानो नैबे कमेन्टनि गेजेरजों फोरमायहरबानो जाबाय। आङो हरखाबै भिडिअखौ लाना फैलायनाय जाबाय। जोंहा बर' समाजाव नांलाय खमलाय बुलाय खुदलाय गोबां ससियेल मिडियानि गेजेरजों नुबोगासिनो दोङो। दा गिबियावनो बयनिसिमबो फिन खेब बराय हरग्रोबाय। दा जों नायलांनोसै भिडिअखौ। क्लिपखौ जों फार्स्टआव नायग्रोनि ओमफ्राय आं मोननैसो बाथ्रा बुंगोन। आं बुंबाय थायो गासिबो भिडिअआवनो माने जोंहा बर' हारिया बर'जों बर' माबा मोनसे जाबासो बुलाय खुदलायखौ खालामनो हायो होननाया बेनो। गुबुन हारिया सोरखौबा लांखारबा सोरखौबा जुलि खालामबा जेबो खालामनो हाया होननाया बेनो। दा खायसे जायगायाव रायजोफोराबो लेखा फरायनाबो फरायबायदि जाना दोङो, ओमफ्राय लेखा फरायैयाबो फरायनाय बायदि मोनसे खामानि मावबाय दोङो। बिदिब्ला जोङो भिडिअखौ दान्दिसे नायग्रोना लानि। बे बर' हिन्जावा मा जानायमोन जाथाया, मानि थाखाय नोंथांमोना जोबजासिम नायलांबाय थाबानो जाबाय। आरो जायफोरा चेनेलाव गोदान बेफोरबायदि आपडेट नायनो थाखाय नोंथांमोना साबस्क्राइब खालामना लाबानो जाबाय गिबियावनो। ओमफ्राय बे हिन्जावा बहानिमोन, मा गामिनिमोन, सोरबाफोर सिनायोबा कमेन्ट खालामना बुंहरबानो जाबाय। बिनि हौवाया बेखौ मानो बुदों बेखौ नायग्रोनोसै। अब्ला नोंथांमोना भिडिअखौ नुखाबाय। माने जोबोद लाजिनांथाव आरो जोबोद दुखुनांथाव। जोंनि बर' समाजाव मानो बेफोरबायदि जाथाया जाबाय थायो बुजिना मोनबा। आरो गासैबो जोंहा बेखौनोल' सानो जे जोंनि बर' हिन्जावफोरा मोजां जुलि जायोब्ला बर' सेंग्राफोरजों बेखौ मोजां मोनो। आरो दानि जुगाव माने मा बुंबावनो, हिन्जावफोराबो बुजानो लागा खामानिखौ मावना लायो। माने गथ' गथाय थानानै सोरजोंबा खारनाय माबानाय बेफोरखौ मोजां मोना दे आङो। आंल' नङा, समाजा मोजां मोनो, बर' समाजा मोजां मोना बेफोरबायदिखौ। जायबाबो दुखु मोनगोन, जायबाबो गावनि हौवाया गथ' गथायखौ लानानै गावनि हिन्जावखौ लानानै मोनसे सिमां दोङो, मोनसे सिमां सुजुनाय दोङो। दा बेफोरखौ साननानै हिन्जावफोरा एसे खामानिखौ मोजां मावनांगौ। दा बुजादों, दा सोरनि गोरोन्थि जादों? नोंथांनि गोरोन्थि जादों। नोंथाङा माबा मोनसे दाय मावामोनबा गावनि हौवाया बुनाय नङामोन। आरो रायजोफोराबो मोननैसो गोरोन्थि दोङो आरो मोननैसो मोजां दोङो। बे जाहैबाय गोरोन्थिया माबे जाहैबाय, खायसे रायजोफोरा, दा आङो गामिखौ लानानै बुङा देलाय, गामिखौ लाना बुंबा आंहा मोनसे गोरोन्थि जाहैगोन। आं जायखिजाया बुंग्रोबाय। जाम्बा जाम्बि खामानि मावग्रा सानैसो मानसि दोङो। गथ'फोरा मा खालामदों, गावनि हिन्जावा मा खालामदों बेखौबो हिसाब लानो रोङा। आरो गावनि आंगो हिन्जावा सोरजों मा खालामदों बेखौबो हिसाब लानो रोङा। जेब्ला बर'जों बर' माबा मोनसे कायजिया पेसाल जागोन, अब्ला समाव गावनि हिन्जावखौ रायजोफोरनि आखायाव हेंगारना होयो आरो बुनायखौ जों नुनो मोनो। नोंथांमोना साननैसो सिगाङाव सोरबा बिहारि सेंग्राया जोंनि बर' लाइमोनखौ लाना थांनाय, सोरबा बिहारि बांगाल सेंग्राया जोंनि बर' सिख्लाफोरखौ लांखारनाय, आलाय सिलाय खालामनानै बुना हरनाय। दा बेफोरखौ मानो नायनो हायाखै जोंनि बर' समाजनि मानसिफोरा? बैफोरबायदि खामानियाव दा देरखांफुनाय लाइमोन सेंग्रा सिख्लाफोरा माबा मोनसे दाय मावोबा, माबा मोनसे मोजां मोनलायनायाव गोरोन्थि जायोबा बेखौ ओरैबायदि साजा होयो। दा बैबो मोनसे गोरोन्थि। जायखौ एक्सन लानांगौ बेखौ लानो रोङा, जायखौ मोजां खालामनांगौ बेखौ खालामनो रोङा। बैफोर हानायफोरखौसो खालामबाय दोङो। जाय मानसिया गोरिब, थाखा फैसा, गावनि लाइफआव गावनि इयुनजों रावबो लोगो जानाय मानसि गैया, दा बेफोर मानसिखौसो खास्ति होबाय दोङो जोंनि समाजनि मानसिफोरा। हानायखौसो हादों, हायैखौ हायाखै। बेफोरबायदिखौ जों नुनो मोनगासिनो ससियेल मिडियानि गेजेरजों। अब्ला नोंथांमोना साननानै नाय, सासे हिन्जाव मानसिया गावनि हौवाखौ सिबिनो रोङाबा बियो एथियाव हिन्जाव माहारि जानो हाया। गावनि हौवाखौ मोनथिनो रोङाबा, गावनि गथ' गथायखौ मोनथियालासिनो गुबुनजों बेफोरबायदि लाइन मारिनाय खारनाय बेफोरखौ मोनथियोबा, बे मानसिया मालाबाबो गावनि हौवानि हिन्जाव माहारि जानो हाया। बेफोरो फाल्थु मानसिसो आरोना।
नैबे भिडिअनि जाथायखौथ' आं बुंनो थाङा मा जानाय माबानाय बेखौ बाद दोन जोंहा गोबां ससियेल मिडियायाव सानफ्रोमबो नुबाय थाखायो बेफोरबायदिया गोबां जाबोगासिनो माने माब्ला मा मोजां जागोन बुजिना मोनला आरोना हिन्जावफोराबो दायनिगिरिया बुंजायो दा बेनो एसे बुजिना लादो भिडिअखौ नायना गासैबो बेफोरबायदि लाइनाव थांनो नागिरदोंबा बुजिना लादो बेफोरबायदि खास्ति मोनगोन बेफोरबायदि बुजागोन गावनि मान सन्मान गावनि गन्थं गासैबो हानानै लागोन आरोना दाथ' बे आइजोखौबो जोबोद बुदों आं भिडिअखौ होनाय जायासै मानो होनबा दुखु मोनो जोङो गाज्रि मोनो लाजिनाय मोनो बेखौ आं होनाय जायासै बुंनो खोथा गैलाया अबेनिमोन अबे डिटेल्स मा जानायमोन नोंथांमोनानो बुंहरबानो जाबाय कमेन्टनि गेजेरजों आं बुंहरबा सोरबा गाज्रि मोनो नोंलाय बुंनांगौ सोर जायो होनना बुंलायो रावबो बुजिया बेनिखायनो नोंथांमोनानो कमेन्टआव बुंहर अब्लाना एसे मोजां जागोन आरोना दा बेनो आङो बुंनांगौ जेबो गैलायला जोंनि समाजाव जेरैबायदि मोनसे जाथायखौ लानानै ओरैबायदि गोबां दावराव जाबोदों नङा जे माने दावराव जावथिया गासिबो जायो बिदि नङा सोरहाबा मोजांबो दोङो सोरहाबा गाज्रिबो दोङो आरो बेफोरबायदि खारनाय बारनाय जाथायाबो मोनसे बुंनांगौ खोथा जायो मानो होनबा फेमिलिनि लोगोआव जायो बेबो गावनि हौवा हिन्जाव मा मावदों मा मावाखै फेमिलिखौ माबायदि फेदेरनो हादों सोरबा थाखा फैसानि अनगाबो दुखु थायो माने बे हौवाया थाखा फैसा गैया आंखौ नांगौखिनिखौ होनो हायाखै बेफोरबायदिबो जानानै टेनसनाव खारनायखौ जों नुनो मोनो बेबो नंगौ राइटआनो गावनि हिन्जावखौ हाबा खालामबाय जाहाथे थाखा फैसाल' नङा गाव मोजां अननो हानाय अननो रोंनायासो मोनसे गिदिर खोथा जायो लाइफआव थाखा फैसाखौ लानानै नांलाय खमलाय खालामनो जेबो दरकार गैया आरोना दा हाबा जाबाय जाहाथे नों गोरिबजों नों साना हौवालासे नों गोरिबजों हाबा जादों दा नोंहा बेखौनो साननानै थानांसिगोन जे आंनि हौवाया जिखिनि खामायनो हायो जिखिनि होनो हायो आं बेयावनो साबायखर बेयावनो आङो मोजां संसार जालांगोन बेफोरबायदि साननानै थानांगौ आरोना थाखा फैसाखौ लानानै मिन्थिगौ आङो थाखा फैसाखौ लानानै खायफाया न'खराव गरम जायो फेमिलियाव जाय जुलि जादों बिसोर मिथियो इयुनखौ लाइफखौ जेरै दानांगौ थाखा फैसा जोबोद प्रब्लेम जायो जेरै मोनसे न'खर दानो गोनांबा थाखा फैसा नङाबा सोलिया नालाय गावनि लाइफखौ मोजां जानो गोनांबाथ' थाखा फैसायासो इम्परटेन्ट दा इम्परटेन्टआ बेनो ओमफ्राय खायफा मानसिफोराबो बेफोरबायदिनो काजिया जायो आरोना नंगौ कमेन्टखौबो बेफोरबायदि हरो हौवा हिन्जावनि नोंसोरलाय जाथायखौ मा मोनथिनो होननाया नंगौ बेबो राइटआनो माने जायसो हाबा जागोन बिसोर बुजि मोनगोन संसारखौ बोरै जानांगौ थाखा फैसानि प्रब्लेम ना गथ' गथायनि प्रब्लेम गथ' गथाय लोमजानाय हौवा हिन्जाव बिमा बिफा लोमजानाय जोबोद इम्परटेन्ट आरोना थाखा फैसाया बेनिखायनो सिस्टारमोनखौ जों बुङो गावनि लाइफआव एसे मोजां जानोबा एसे मोजां न'खराबो मोजां नायना थांनाया मोजां आरो मोजां न'खर सबबो धोनि होननानै गोरिबखौ मुगैनांगौ बेफोरबो नङा गासैबो मोजां अनलायनो रोंबा गोरिबाबो सानसे समायाव नोंखौ नोंनि नांगौखिनिखौ होनो हायो आरोना गासैखौबो होजोबनो हायो साख्रि बाख्रियाल' मानसि नङा धोनि नङा सोरबा बिजनेस मावनाय सोरबा खामानि मावनायावबो साख्रिदो समानानो माने सोलिगासिनो दोङो जागासिनो दोङो आजिखालिनि जुगाव रावबो राननानै थाया गोरिबबाबो गासिबो जाखायो गोरिबबाबो गासिबो धोनिदो समानानो आजादि थायो आरोना बेनिखायनो बुङो नोंथां सोरबा गोरिबानो जाथों सोरबा धोनियानो जाथों रावखौबो मुगैनो मोना दा बर'खौ सिस्टारमोना मुगैयो ना मायो दा आङो बे मोनसे बाथ्राखौसो बुजिना मोना माने जोंनि बर' लाइमोनफोरा आरो आदै मादै बर' आइजोफोरा जे बर'खौ गारनानै बर'खौ नागारनानै गुबुन हारिजों मानो थाङो बे बाथ्राखौसो आं बुजि मोनाखै आरोना मादैमोन सोरबाफोर एसे बिनि बागै नलेज रोंगोबा कमेन्टआव फोरमायहरबानो जाबाय आरोना आङो कमेन्टखौ फरायना नायनोसै दिनै जे बर' सेंग्राफोरखौ मानो मुगैयो बर' सिख्लाफोरा बेनो आरोना आङो भिडिअखौ फोजोबनो सानबाय लोगोफोर नोंथांमोना गोबां भिडिअ नायबाय जानांगौ आरो बेखौ नुबाय जानांगौ आरो आं डिटेल्सखौ बुंदिया दे लोगोफोर सरि मानो होनबा बुंनो हाया जोंहा दुखु मोनलायनाय जायो बे बुजानाय सिस्टारा अबेनिमोन ओमफ्रायो बे जाथाया मा जादोंमोन बेखौ आं बुंनांगौ गोसो गैला दे नोंथांमोनानो बुंहरदो कमेन्टनि गेजेराव बे जाथाया मा जानायमोन नांगौ आङो नेक्स्ट भिडिअ एसे फोरमायनो थाखाय भिडिअखौ लाना फैफिननो जागोन आरोना अब्ला दिनैनि आपडेटखौ आं बेखिनियावनो फोजोबनाय जाबाय लोगोफोर नेक्स्ट आपडेटआव लोगो मोनसिगोन थेंक इउ स' माच बाय बाय